खुलुमबाय नोंथांमोनखौ जों बे समाव आङो आग्रा थांगासिनो दङ ताजमहलाव दायो गारियाव दं नै जोङो दिनै आग्रा थांगोन ओमफ्राय दिनैनो बेरायनानै फैगोन आग्रानिफ्राय आङो आग्रा सफैबाय नै दायो आग्रा सफैखांनायनि उनाव बिनिफ्राय नै जोङो इलेक्ट्रिक गारि लानानै टिकेट काउन्टारसिम थांनांगौ ताजमहल खाथियावहाय नै बिनिफ्रायनो टिकेट मोनो टिकेट काउन्टाराव जों टिकेट लानोसै नै टिकेट लाखांबाय नैबे टकनखौ मोनो नै टकनजों लोगोसे नैबे टिकेट बेखौ मा खालामनांगौ नोंसोरो उनावहाय आं सिङाव थांनायाव मिथिगौ गानग्रा कभारबो नांगौ सुस कभार बेखौबो टिकेट होग्रा जायगायावनो मोनो मोननैसो मिथिनो गोनां बाथ्राफोर बियो मोजाङै नायनानै ला नै बियो ओंखारबोग्रा ताजमहल नायनानै ओंखारबोग्रा जों दायो आगसिजों हाबलांनांगौ आगसिजों हाबलाङोबा सिकिउरिटि चेकिंनो मानो बेफोरबायदि मोनगोन आरो बे समाव जोङो ताजमहलनि सिङाव हाबबाय नै नायजेनदो बेसे समायना नैबे ताजमहलनि माने वाल आरो दिवार बियो वाल आरो बियो उनाव बाद बाखि ताजमहलखौ नुगोन नोंसोरो ओरैहाय बैनो ताजमहलनि मेन गेटआ बेजोंनो हाबलांनांगौ जों हनै बैनो ताजमहल दायो जोङो ताजमहलनि मेन गेट मोनफैबाय बेजों हाबलांनांसिगौ आरो सिंजोंहाय नाहरदो मोजां मोनलायनायनि नेरसोन ताजमहलाव दंफैयो दायो आं नै रायजोफोर ताजमहल नायदो रायजोफोर नै अननाय आरो मोजां मोननायनि मुङै लुफुंजानाय ताजमहल बेसे समायना बेसे रमायना बेसे गोजोनथाव शाहजाहान होननाय राजाया गावनि हिन्जाव मुमताजनि थाखाय बे बिल्डिंखौ लुदोंमोन बेनो जाहैबाय ताजमहल 1631 सनावहाय लुफुंजानाय बियो ताजमहला शाहजाहान होननाय राजाया बेखौ लुदोंमोन गावनि हिन्जाव गदाय मुमताज होननायनि मुङावहाय मुमताज थैनायनि उनाव बियो बेखौ बेयावनो फबदों दा मुमताजनि हाखरा बे ताजमहलनि सिङावनो आरो बेनि उनाव बे राजा शाहजाहाया बेखौबो बे गाव थैनायनि उनाव गावखौबो बेयावनो बेलेग राजाफ्रा फबदों आरो वाह बेसे समायना सारिय'फाले सोरगिदिं नायजोबनो हागोन नायो गोथां हार जेरावबो नै समायना ताजमहलखौ ना जेसेबां खाथिसिम थाङो बिनिफ्राय साबसिनसो नुयो नायनो मोजां मोनो सोर गावनि गार्लफ्रेन्ड गावनि हिन्जावनि थाखाय बेबायदि समायना ताजमहल लुनो हागोन रायजोफोर कमेन्ट बक्सआवहाय आंनो लिरहरबानो जाबाय सोर गावनि हिन्जावखौ अनो दानि जुगाव सोर गावनि गार्लफ्रेन्डखौ अनो बे थैखांनायनि उनाव बा थैनि सिगांनो ताजमहल बेफोरबायदि ताजमहल नङा बिदि मोनसे निशान मोजां बानायनो सानो दानि जुगाव बेफोरबायदि दंना गैया जोंनि बर'फोरनि गेजेराव बेफोरबायदि अननाय मोजां मोनलायनायनि नेरसोन गालांनो गोसो दंना गैया रायजो राजा नोंथांफोर गाननांलायबाय नै ताजमहलाव हाबनायनि सिगां हाबथारनोसै सिङाव नै बेयाव हाबनो थाखाय 200 टाका नांगौ जायो टिकेट्सबो दंखायो नों ताजमहलखौ बे गोजौआव फैनायनि थाखाय 200 लायो बेयाव हाबनांगौ नै 20 टाका लायलायनानै बेयाव चेकिं जायो
ओमफ्राय नों नैबे एरियायाव बेरायनोबा 50 थाखायावनो आरो बेयावबा 50 थाखाल' बेयाव गोसो बायदि बेरायबाय था बेयाव 50 थाखा दा जों गोजौआव गाखोगोन नालाय बिनि थाखाय बेखौबो लानानै नायनि समायना नुयोना आर'नाइखौसो बावबाय आङो आर'नाइ लाबोनो नागिरदोंमोन आङो गारियावनो थाबोबाय हाखु दाखुजों जाबजों बे जों दायो ताजमहलनि सिङाव एन्ट्रि खालामनोसै नै हाबनोसै बेयावहाय मबाइल केमेरा एलाउ गैया आरो मबाइल केमेरा लानो एलाउ गैया फटक लानो एलाउ गैया ओंखायनो मबाइलखौ पकेटाव लादो ओमफ्राय नैबेखौहाय सिङाव गिदिंदो आरो जोङो सिंनिफ्राय बाहेरायाव ओंखारबोबाय नैयो बाहेरायाव ओंखारोबा नैबे यमुना नदी समायना रमायना बेयावबो नायलाय बेसे समायना ओरै उनथिं दै बोहैनाय बे दैसानि बैथिं शाहजहांआ मोनसे ताजमहल बानायबावनो नागिरदोंमोननो गोदो बे कनफार्म नङा सियर नङा नोंगौ मानसिफ्रा गोबां मानसिफ्रा होनो आरो नैबे ओइ उनथिंहाय बे गुफुर नालाय ताजमहला बैथिं ब्लेक ताजमहल बानायनो नागिरदोंमोन मानि थाखाय बानायनो नागिरदोंमोन बेखौथ' मिथिला बे समावहाय मा जालांखो बांसिन फैयो बेखौ नायनो इण्डियानफ्रा ओरैनो 10%फोरल'सो फैयो आरो अब्लाबो जेब्ला बेसे गोबावनि बिराद हाजार सामफ्रामबो नायनो फैयो आरो बेखौहाय आंनो खेबथाम जाबाय थांनाया ताजमहल नायनानै फैफिनबाय नै रायजोफोर इलेक्ट्रिकआव गाखोनानै जों जे गारि जेयाव पार्किं खालामदोंमोन दा बिसिम थांनोसैलाय बिजोंहाय नै